Hai लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दा जोङो माने माजों आंजोंहाय जोङो बै आनि मोनावहाय गाइखेर लायनो नागिरदों आरोना। दहाय फासथा दसआवनो सिखांना खनसे खिबाय बेयावनो ओमफ्राय उन्दुफिनदोंसो आङो खोमसिखाय जोमबासोला दा गोलोमगोन बेनो दाउला उन्दुनो सुखुवा होननानै होहोनायखौ नुदों। उन्दुनायफ्रा थिग नङैखायनो सेरहाथा नोङो माबो उन्दुनायानो माबोरै जानो गोदोल' उन्दुबाय थानाय जायो। आंथ' उन्दुयोहाय दसेनो गोदो उन्दुलाङो आंना बे दा थाबखौनो उन्दुलाङा। आं मैया जा गोबाव सिरियाल नायबावदोंसो। दसे फिल्म नायबाय आं बांला फिल्म दाना उन्दुनो जाला। A few moments later. जोंना गोदान राइडार नै रिएक्सन देखायदों नै रेट रिएक्सन नङा मालिक रिएक्सनानो खर' गैया बारा खर'आ एम्फौ गोनांसो बेना गोबोरखिजों बुंजोबनाय बेनो इउटुबार गजब बेइज्जती है। Slow. Bora, good. Ebar. नै लोगोफोर बे हांसो माथामा जोंनि आरोना बेखौनो सिथारनानै जाजोबसैनो सिथारनानै बरियासे ना मोनजाखादों आरो इसोर माथामबो माने दैयाबो रानदोंना फिसा ओमफ्राय आंबो ना हमदो मोनाखैनो आङो नाखौनो मोना लोगोफोर नाखौनो ओरैबायदि सयतान गोजाना नाफ्रा ओरैबायदि खारो आरो बेनि ना बोथियाफोरा दा गोजां बोथोर जाबायना जेनेबा बालायाव उरसु थायो आरोना बेखौनो जोबाय थाखायो मोनोबो बोरैबाबा ओमफ्राय खिन्थु सालाक गोजाना खारो आरोना जल्दिनो फुरानो औवाया बायदि नुदो बेबो जोंनिबो दं आबौमोननिबो दं आरोना जोंनि गोजाल' नङा फुरा औवा बागान आरो हाग्राजोब सबानो हाग्रा सोमखोर गोथां नुथारो आरोना लोगोफोरनि बिफां लाइफांखौहाय बिदिनो माने हाग्राजों बांसिनानो बारि बागानजोब नालाय गामियाव आरो बांसिन हाग्रा जायोना लोगोफोर जा दहाय नानि बाथोन फैदोंमोन आंनि सेरसे नाखौ लांफानो मानैजोंनो सेरनै बोरै नायालाय सेरनै नायालाय बोरैथो फैदो सेरनै
ना हमनाय टेकनिक नो नै जोंनानै बे गुदुं गुदुंआवहाय सियाल थाफैयोनो सियाल मोफौबो दङनो मोफौ अच्छा हमको सिखा रिया है मोफौ आरो नेवलायबो दङ मिथिबाय नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन थांला थांनो नाङा दे ओमफ्राय नों फैबासो सोंगोन आङो थांमाल दा खय घन्टा नाङा नायनोसै फैनो माखौ दोनदों आङो जा गिदिर खारदों होननानै जा खारो नै हे आल्लाह नुबाय निन्जा टेकनिक ना हमनायनि निन्जा टेकनिक नुबाय हे बेसेबांबा बुरजामोन मोनासै हमनो रोङा नालाय नाखौनो गलांजोब्बाय सिनि एम्फौसो नामा नोङो उलुलु थौदोलै मोनाबाय थाय थांगारनाय नङा आङो रागा जोंबा अहाय नै ओइ थैबायबो नुबाय गोसथोनाय सानै साथाम थाबा हौवा सानै साथाम थाबा बिदिनो जायोनो नै नैबेनो जोंनि न'आ ओमफ्राय ओरै जायो जोंनि न' खाथिनि आरोना हाग्रा जों आगोलनियावनो बन लांफैयोमोन बिदिनो थाबाय हाग्रा दुजोब्बायथ' हनै थांजालाथ' हाग्रा दुजोब्बाय नै लोगोफोर थांजाला आरोना बिफां लाइफां आगोल बांसिन दंसिनोमोन दाना गैला बारा नै हाग्रा दुजोब्बाय थांजाला लामायानो गैला मानसिफ्रा थांला नालाय बन लाया बेखौ दालाबो हाग्रा थांजायाहाय नै लोगोफोर हाग्रा गोजासो नै बेजों लामा दंमोन आरो नै सिद्दा लामा दंमोन हाग्रा गोजाजोबसो नै फुरा हाग्रा जोब थांजालाहाय थांजाया थांनो नागिरदोंमोन आरोना नायनो नागिरदोंमोन जों खिन्थु थांजाला हाग्राखौ दुजोब सोर दावरावल' रेक्सुआ नों गोजांबाय नामा मानोथो मोजां गानदों थ' नैजोंबो लामा दं आरोना दैमायाव माने हामबाय फुजा होबा नैबिजों गाहायाव ओंखारनानै थोरसि लथा सुयोमोन बेयाव हामबाय फुजाबो होयो आरोना लोगोफोरनि बेयावनो हाग्रा दुजोब्बाय बेफोराव हामबाय फुजा मोसौ थोसौ खाफैयो मानसिफ्रा ओहो हमहैलाथ' ओंखाम ओंख्रि संसै दा जानानै थाब थांनांगौनो चल हाग्रा बारि रायमना नेसनेल पार्क रायमना नेसनेल पार्क दा हाबैया आङो हाग्रा बंग्रायाव नै बेजों आरामसे थांजाबाय जोंना नै जोंना न'आ बेजों बारस्लांजायो आरोना आइनि खुमब्रा बागान ओमफ्राय नांगोनबो मेगनाव नै खुमब्रा नै थेफ्रा नै खुमब्राया आरो नैबाव दंबावो नै दाखालि लांदोंना आं थाइसे नै थाइसे आरो दंबावोमोनथ' हनै गोजौआव दं आं लांदोंना दाखालि थाइसे बै गाहायनिखौ लांदों आं नै बिफाङा फुरा हाग्रा बे माबासो बिफांसो दां नै मा बिफां होनोथाय आं मिथिया बुथारलाबायनांगौ हाग्रा बंग्रा चल बेजों थांजायोथ' बेजों थांसै ओमफ्राय आंखौ सौथुनानै खोख्लैनोसैलाय 1 hour later. जोंना न'नि खमलाखौ हानबाय बेखौ लांनो थाखाय गेस्टिकनि मुलि बियो ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोनलाय आयै
दुदालि बेदरनो दुदालि आं मिथिबावा खुमब्रा थाइसे लाबाय दाउ मासे दं बेखौ लानानै थांसै फिस'